ना बिटिसि माखौ सालायदों बिसोरलाय बिटिसिनि मोजां खामानि मावनो गाज्रि बुङो बिदिनो आरोना बिदिनो फैयो। खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जोङो नुनो मोनदों बावैसो सम सिगां जोंनि बर'निनो मुंदांखा इउटुबार नेशनेल इन्टारनेशनेल गिदिंग्रा आलफ्रेड बसुमतारी बिथाङा पर्बतजरा गामियावहाय थांनानै पर्बतजरा गामिनि माखासे गोग्लैसोनानै थानाय दालां गोबाय गिजिफोरखौहाय लामा जायिफोरखौहाय बिथाङा भिडिअ हगारनानै होदों। दा बे भिडिअखौहाय लानानै माखासे मानसिफ्रा नेगेटिभ कमेन्ट होनायखौहाय जोङो नुनो मोनदों। आङो नुनो मोनदों सासेया माइ बेस्ट इउपिपिएल आरो सासेया गावजेन ब्रह्म। बिथांमोना मा बुजिखो आंनि नुनायावहाय माइ बेस्ट इउपिपिएलआ फेक एकाउन्टबो जानो हागौ। नाथाय बिसोरो मा बुजिखो गावजेन ब्रह्म बिथाङा ब्रादार आलफ्रेडनि बे भिडिअ हगारनायखौ मा साननानै मारै बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनो हाखो। बिथाङा ब्रादार आलफ्रेडखौहाय डाइरेक्ट थांखिनानैहाय गाज्रि मोननानै ना मेगन सानानैहाय बेबायदि बाथ्रा बुंखो बिथाङासो मिथिसिगौ। नाथाय आंनि नोजोरावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङा। जोङो नंगौखौसो नुदों आरो नंगौ भिडिअखौसो ब्रादार आलफ्रेडना दिन्थिनानै होदों। गोबां इउटुबार्सफ्रानो बुं मालायनि कपि खालामो, नाथाय बे डक्टर ब्रादार आलफ्रेडआ माब्लाबाबो मालायनि भिडिअ कपि खालामा, जों बेखौ बयबो मिथिगौ। बिथाङा गावनो अन दा स्पट थांनानैहाय भिडिअ बानायहैयो। दा बिथांनि भिडिअखौ नायोब्ला बिपिएफ सरकारनि थाखाय जोबोद खहा। बिथाङा पर्बतजरा गामियाव थांनानै पर्बतजरा गामिनि माखासे गोग्लैसोनानै थानाय हाल सालखौहाय स्टाडि खालामनानैहाय नायदिंबायनायनि उनावहाय भिडिअखौहाय हगारनानै होदों। दा पर्बतजरा गामियावहाय एमसिएलएआ मुनमुन ब्रह्म। दा 17 बोसोर सरकार खुंसेयावबो नैबे सावगारियाव नुनाय दालां गोबाया माब्रै जानानै थाखो दासिमबो बियो मानो मावजायाखै। 17 बोसोर सरकार खुंनायावहाय बे दालाङा मानो गोबाय जानानै थाखो। दिनै बिपिएफ सरकारनि बिपिएफ सापर्टार्सफ्रा बुङो नै खावसे बोसोर सोलिबाय थानाय प्रमद बर' सरकारखौहाय इउपिपिएलखौहाय सोंखारियो। लामा मावनो हायाखै, दालां मावनो हायाखै। नाथाय नोंथांमोना जुदि बुजिनो गोरोंब्ला नैबे पर्बतजरा गामिनि जि दालां गोबाय, जि लामा जायै, बेखौहाय नोंथांमोना स्टाडि खालाम। पर्बतजरा गामियावल' नङा, चिरां गामियावबो क'क्राझारावबो बेनिफ्राय बांसिन गोबाय दालां दंफांनि दालां दङ। दा बेखौहाय माखासेखौहाय इउपिपिएल सरकारा 2020 मायथाइयावहाय एकर्ड जानायनि उननिफ्राय मावफुंनानै होबाय। नाथाय माखासेखौ दासिमबो मावनो सम मोनाखै। नाथाय बेखौहाय बैफोर जि बिपिएफनि मानसिफ्रा लामा गाज्रि दिन्थिदों, दालां गोबाय दिन्थिदों, बिथांमोना लाजिनो रोंनांगौ। 17 बोसोर जासेयावबो बे दालां गोबाया मानो दासिमबो थाबाय थाखो? मानो बे दालां गोबाया मावजायाखै 17 बोसोरावहाय? दिनै बे भिडिअखौहाय जोङो स्टाडि खालामनानै नायोब्ला मोनफ्रोमबो जिल्लायावहाय बिपिएफ सरकारनि रायजो खुंनाया फैलुर। रायजोफोर बिपिएफ मा रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावाखै। दा पर्बतजरा गामिनि बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बे भिडिअखौ नुनानै मा सानखो? लाजिनो रोंखोना रोंदिया? आंनिब्लाथ' मुनमुन ब्रह्म बायदिया बेबायदि भिडिअखौ नुयोब्ला बिथांमोना गावनि महर मुस्रिखौ रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिहैनो लाजिनांगौ। आरो गोबांथार बिपिएफ सापर्टार्सफ्रा लामा गाज्रि भिडिअ हगारनानै दिन्थियो, दालां गोबाय भिडिअ हगारनानै दिन्थियो। नोंथांमोना लाजिनो रोङोना रोङा? नोंसोरहा गियान दङना गैया? नोंसोर बायदि गियान गैयैनि थाखायनो 17 बोसोर सरकार खुंबाय थानाय सरकारा बोलो मोनगासिनो दङ।
17 बोसोरावहाय बिसोरो दालाङा जानानै थानांगौमोन। मा मोखाङै BPFनि चिफ हाग्रामा महिलारिया पर्बतजरा गामियावहाय गावनि महर मुस्रिखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिहैनानै भट बिनो हाबावखो? बिसोरो रां रुफा गावनि उदैखौहाय फिसिनो थाखायल' बिसोरहा साननाय दङ। फिउचारनि थाखाय जेबो बिसोरहा साननाय गैया। दा खोनासंलांदो बे ब्रादार आलफ्रेडनि जि भिडिअ हगारनाय बेखौ लानानै पर्बतजरा गामिनि UPPL दैदेनगिरिफ्रा मा फोरमायदों। हाबाफारि मावनो हाबाय, जेरै पलासगुरि टु सिन्दिजरा SOPD निफ्राय जों बेखौ मावफुंजोबनो हाबाय आरो बे रोखोमनो थांनाय 2021 बेहाय जोङो गुड अइलनिफ्राय टिपकाइ रिभार टु सिकुनजरा आरो काजिगाव टु बासबारि बेखौ जोङो गुड अइल मिशननिफ्राय जोङो मावफुंनो हाबाय आरो बेनि अनगायैबो जोङो दा बावैसो मावफुंजागासिनो दङ गुड अइलनिफ्राय मोनब्रै लामा आरो मोननै ब्रिज बेखौ जों मावफुंनो थांगासिनो दङ आरो गोबां जोंनि पर्बतजरा हिसाबै जोङो BCDC अफिस गोबां जायगायाव जोंना BCDC अफिस गैयामोन, बेफोरखौ जों दा मावगासिनो दङ। दा हानायनि लामायाव दं माखासेया आरो माखासेया एसे आद्रा जानानै दं, बे मावफुंजागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनि UPPL सरकार हिसाबै दा जोंनाव पर्बतजरा हिसाबै जेसेबांखिनि मन्दिरफोर दङ बे मन्दिरफ्राव 2 लाख करिया जे अनसुंथाइ हरगासिनो दं मन्दिरखौ फाहामनायनि थाखाय। आरो पर्बतजरा हिसाबै जोंनि पर्बतजरायाव जेसेबांनाखि फिसा फिसा बाजारफोर दं बाहाय कमिउनिटि टयलेट हिसाबै बेयो अलरेडि मावफुंजागासिनो दं, बेयो सोलिगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो पर्बतजरा हिसाबै जोंनाव माखासे गोबाव समनिफ्राय BPFनि समाव मावफुंजायै जेफोर माने स्कुलफ्रा गाज्रि अबस्थायाव दंमोन, गब्लं जानाय, बे रोखोम दै गसरनाय, क्लास लानो हायै, थिग जायै, बे रोखोम माखासे जोंनाव स्कुलफ्रा गाज्रि अबस्थायाव दंमोन। बेफोरखौ दा जोंनि UPPL सरकार जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार बियो दा मावफुंनो लागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनाव माखासे जेनाखि प्रमद बर' सारनि जे माखासे फ्लेगशिप स्किमफोर प्रग्रामफोर जेनाखि लागासिनो दङ बेहाय माखासे जेरै अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, बिदिनो बड'फानि मुङै सुपार 50 बे रोखोम माखासे जेनाखि सरकारनि मावनो गोनां हाबाफारिफोर बे रोखोम फ्लेगशिप प्रग्राम हिसाबै बेखौ जोङो होगासिनो दङ। आरो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननोबो 25,000 करिया जोङो होगासिनो दङ। 75,000 होनाय जागोन। दा माखासे खिनिखौ जोङो होफुंजोबनो हाबाय आरो माखासे खिनिखौ होगासिनो दङ। दा बे रोखोम पर्बतजरा हिसाबै मावनो गोनां हयथ' बहुद दंमोन, दा बाहाय जोङो UPPL सरकार हिसाबै माखासे मावफुंनो हाबाय। दा जोङो नुनो मोनदों जे गोबाङा गोबां बुंदों जे 17 बोसोर सरकार जायफोर सलायदोंमोन BPF सरकारा, नाथाय बिथांमोनहा दिनै पर्बतजरा हिसाबै जोङो नुनो मोनदों बिथांमोननि मावनाया जिर', जेबो गैया। जायनि थाखाय माखासे जेनाखि लामाफोरखौ जों मावफुंनो हाबाय, बे लामाफ्रा हयथ' मुनमुननि न'निफ्रायनो नुहुरनाय माखासे लामाफोर खाथि खाला बे लामाफोरखौनो बिथांमोनहा मावफुंनानै होआखैमोन। जेरै पलासगुरि टु सिन्दिजरा बे लामाखौ बिथाङा मावफुंना होआखै, माने गावनि नियारेस्ट गावनि गामिसेयानो होनजायो। बे रोखोम टिपकाइ रिभार टु सिकुनजरा बे रोखोम माखासे थांलाय फैलाय बिराद गाज्रि लामा दंमोन। ओमफ्राय बे रोखोम सिरकिखाता टु बेलगुरि टु सिन्दिजरा बे रोखोम माखासे लामाफोर दंमोन, बेफोरखौ बिथांमोनहा मावफुंनानै होआखै। दा जोंनि सरकाराव बेखौ जोङो मावगासिनो दङ आरो बियो हयथ' बे कयेक दिनसोनि गेजेरावनो हयथ' बियो जोबगोन। बे रोखोम जोङो जे नुनो मोनदों BPFनि समाव माने बिथांमोननि मावनाया एखेबारे पर्बतजरा हिसाबै जिर'। दा माखासे आरोबाव जोङो नुनो मोनदों जे मुनमुन बिथाङा गावनि नामैनो माखासे गावनि जेक एन्जिल मोनसे कनस्ट्राक्सन बिथाङा दङ, बे कनस्ट्राक्सननि नामै बिथाङा माखासे
लामा मावनाय नुनो मोन्दों। दा बिथाङा बेखौ कमप्लिट खालामजोबाखै जों नुनो मोन्दों। जेरै थुरिया पाहार टु बरबिटा बे रोखोम माखासे लामा दङ, मोनथाम मोनब्रै लामा दङ बिथांनि आमोलाव मावनाय, BPFनि आमोलाव मावनाय, बेखौ बिथांमोनहा मोनसेबो कमप्लिट खालामाखै। दा बेफोरखौ मावफुंनांगौ जोंहा गोबां दङ। दा BPF हिसाबै जोंनि पर्बतजरायाव जिर' जेबो मावनो हायाखै। दिनै बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जे जोंनि समाव मावनाय मानाय होननानै, नाथाय जोंनि पर्बतजरा हिसाबै बिथांमोनहा दिनैनि थारिखआव BPF हिसाबै जिर'। दा दाख्लै एसे आगोलाव जोंना आलफ्रेड बिथाङा दा थांनाय एसे बावैसो सिगां जोंनि इउटुबार आलफ्रेड बिथाङा बेरायफैदों। बेरायनानै गासै पर्बतजराखौ बिथाङा नायदिंदों जे पर्बतजरा ओनसोल हिसाबै बबे बबे जायगायाव गोग्लैसोनानै दं, लामा दालां बान्दो बबे जायगायाव जायाखै, बेफोरखौ बिथाङा नायदों। नायनानै गावनि इउटुबनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। दा जोङो बेखौ माने गोजोननाय फोरमायदों बिथांनि सायाव जे बिथाङा जोंनि पर्बतजराखौ नायदिंफैनानै जे माखासे जोंनि गोग्लैसोनाय जायगा हिसाबै बिथाङा जे जोंनि नांगौ जानाय बा जोंहा बे रोखोम जों बानायनानै लानो हायाखै बा BPFनि समाव जोंनि दालां बान्दो जेबो बानायना होआखै, बेखौ दिन्थिफैनायनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावो। दा जोङो बेखौनो बुजिनो हायो बिथांनि बे इउटुबनि गेजेरजों जों जेनाखि भिडिअ नुदों बेनिफ्राय जों बुजिनो हायो जे माने BPF पार्टि हिसाबै बिथांमोना बै समाव जेबो मावाखै।